फैदो फै मा फैदो ना माबार दा hei एसे दावखो होद मानो ओंखाम लाबोदों नोंलाय आङो बेनिफ्राय ओंखामखौ बिना लाबोदों आरो दुब्लिनिफ्राय नुफैनानै फैदो ना मोगथां ओंखामा जाफैदो माखौ गल'लायबाय थाखो मावजिफोर बायदिलाय आं नोंनि ओंखाम जानायखौ जि मोजांथार नुदों बिनिखायसो मोजां संख्रि बाराखै बानलुया बानलु होदों बाराबा तानि गारजोबगोन आं सैमा बुया हामा बिदि बुंलाबायनाङा बेखौ जादो बिदि ओंखाम गोजा हरबाय बायलि आं ओंखायनो खामानिफोरखौनो मावनो बायो होद आं जानो बाबाय थांदोलै आं थांसै दे ओइ रथ'लाय मा जाखो आव मा खालामनो नागिरदों नोङो बे दख'नायाथ' आबैनिसो हगारना आंनाव दख'ना गैया नालाय ओंखायनो आबैनि दख'नाखौ गाननानै फैबाय मानो बुरि मानसिनि दख'नाखौ गाननो मोननांगौ नों नायलाय आं लंपेन्टसो गाननानै फैदोंमोन नों रागा जोंदों नालाय ओंखायनो आबैनि दख'नाखौ गाननानै फैबाय आं मिथिया दख'नाखौ नों आबैनि दख'नाखौ बुरि मानसिनि दख'नाखौ मानो गाननो मोननांगौ नों मानो फावखा बे फाग्लाया मा दख'ना फुलाबायसोब्रा बेले खर'सो गरम जाबाय नामा नायलाय मानसिफोरा बोरै नायगासिनो जोंखौ हगारना आं मिथिया लाजिबाय आं मिथिया नों बुरि मानसिनि दख'ना मानो गाननो मोननांगौ आबैनिसो दख'ना हगार आं थांसै दे आं थांसै न गानदो दे गान थांदो दे